Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ दा Indian Army नि Agniveer result and बेनिफ्राय medical test नि सायाव अपडेट एन्ड लोगोसे Indian Army MES साख्रि बे मा रोखोमनि जागोन सोरबादि एप्लाइ खालामनो हागोन सो हिनजावफोर हौवाफोर हागोन ना हाया टोटल वेकेन्सिया टेन्टेटिभ दायो लाथ'दों बेनो जाबाय 7000 नि बारा सो गुबुन आर्टिकल्सनिफ्राय आर्टिकल्सनिफ्राय लानानै बे भिडिअ खालामनाय जादों जेराव नोंथांमोना लेटेस्ट इनफरमेशन एडभान्स जाहाथे मिथिना थाखायो आरो जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो अब्ला एप्लाइ खालामनो हानाय बायदि आरो बेनि एप्लाइआ अनलाइन जागोन एन्ड बेनिफ्राय एग्जाम सेन्टारा नोंथांमोना आसाम स्टेटआव मोनगोन जेबो टेनसन दाला सो जियानो जा क्लास 8 पास 10 पास डिग्री पास सोर एप्लाइ खालामनो हागोन सो बेखौ नोंथांमोना नायदो लेटेस्ट इनफरमेशन लाबोग्रोबाय जाहाथे नोंथांमोना रेडि जानो हायो सो बेनिफ्राय इन्डियान आर्मिनि अफिसियेल वेबसाइटआव फैयोब्ला बेबायदि मोनो आं लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव होना दोनदों जाहाथे चेक खालामनो हायो दा गोबां एप्लाइ खालामो नाथाय माखासे नटिसखौ नाया सो बेखायनो खायसे थालांनो नागिरो आरो जेब्ला नोंथांमोना अग्निवीराव पास जाबाय जेला अब्ला सो नोंथांमोनखौहाय मेडिकेल टेस्ट लागोन मेडिकेल टेस्टआव पास जाबासो नोंथांमोननि साख्रि तो लोगोफोर एग्जामनि रिजाल्ट होबाय दा बेखौ नायनोबा सो नोंथांमोनाथ' गोबां नायखाबाय जानांगौ दा आं फिन खनसेबाव नोंथांमोननो डिटेल्सखौ होगोन जे जेराव रिजाल्ट होदोंमोन बेयावनो मेडिकेल टेस्टनि बागै आपडेट फैगोन सो बेखायनो नोंथांमोना बेयाव फैनांगोन बेनो जाबाय CEE रिजाल्ट्स अके सो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो मेडिकेल टेस्टनि अफिसियेल नटिसआ बेयावनो फैगोन जेला नटिसनि रिजाल्टआ बेयाव फैदों सो नोंथांमोना बे नटिस जनावहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो रिजाल्टखौहाय नायनो हादों सो बेयाव जायनि रल नाम्बारा दङ नोंथांमोना मेडिकेल टेस्टआव पास जानांगोन अब्लासो साख्रि मोनो दा बेयाव गोबां सर्टलिस्ट जाना दङ गोबां फार्स्ट जाना दङ नाथाय मेडिकेल टेस्टआव गोबां गागोन सो जायफ्रा गागोन सो नोंथांमोना साख्रि जानाय नङा आरो जायफ्रा नोंथांमोना पास जागोन थ' साख्रि जागोन एन्ड बेनिफ्राय बे जाबाय 4 इयार्स सो 4 इयार्स इन्डियान आर्मी अग्निवीराव साख्रि मावनो मोनो जेराव बे 4 इयार्सनिफ्राय आरो खायसे खाफाल गोनाङा 25% खौहाय बेयाव रेगुलार साख्रि होगोन जेराव नोंथांमोना मेक्सिमाम इन्डियान आर्मियाव जेसेबां मोनो बेबादि रेगुलार साख्रि जागोन बेखायनो नोंथांमोना बे चान्सखौ लानाया जोबोर मोजां सो बे जाबाय नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट आरो बे अग्निवीराव नोंथांमोना रिटायार जाखांनायनि उनावबो सो नोंथांमोना गुबुन साख्रि मोनफैगोन आसाम स्टेटआव आसाम पुलिस एबा SSC आव नोंथांमोनखौ सोगोन होनना बुंनाय दंखायो सो बिनिफ्राय बे MES आलाय माथो सो गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ बेनि सायाव भिडिअ नांगौ होननानै एन्ड पस्टआ दायो 7000 नि बारा दङ हमना ला एक्सपेक्टेड आरो बे 2022 अफिसियेल नटिस ओंखारदोंमोन नाथाय दायो गोदान ओंखाराखै सो बे फुल फर्मआ जाबाय मिलिटारि इन्जिनियारिं सार्भिसनि आन्डाराव सो नोंथांमोना इन्डियान आर्मियाव सिभिल जब दायो मोननाय जासिगोन अके बे जाबाय मिलिटारि सार्भिसनि आन्डाराव सो नोंथांमोनाहाय इन्डियान आर्मियावबो सिभिल जब मोननो हासिगोन सो बेयाव ग्रेड 4 थागोन बेनिफ्राय ग्रेड 3 थागोन सो ग्रेड 4 होनोबा पियन चौकीदार साफाय वाला बेबायदि गोबां रोखोमनि थायो जेराव नोंथांमोनाहाय मोननो सिगांनि सिभिल जबाव ग्रेड 4 हिसाबै एन्ड ग्रेड 3 होनोबा क्लार्कआव थागोन बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्ट गोबां रोखोमनि दङ स्ट'र किपार दङ सो बेबायदि रोखोमनि पस्टआ थायो जेराव ग्रेड 3 ग्रेड 4 मोननै रोखोमनि पस्टआ फैनो गोनां बे MES नि आन्डाराव अके दा बेखायनो नोंथांमोना जाहाथे जेब्ला फैयो आपडेटखौ होगोन एन्ड बेनिफ्राय नाम्बार 1 एग्जाम जागोन एन्ड बेनिफ्राय 2 आवहाय भाइभा टेस्ट एबा स्किल टेस्ट थागोन पस्ट लाइ पस्टआव बेखौ गोबां आर्टिकल्सआव होदों एन्ड बेनिफ्राय लास्टआव मेडिकेल टेस्ट सो बेयावबो मेडिकेल टेस्ट थागोन एन्ड मेडिकेल टेस्ट पास जाबा नोंथांमोननि साख्रि गुबुन अफिसाव नोंथांमोना पस्टिं जागोन बा आर्मि केमानो जा बा गुबुन अफिसानो जा थ' सिभिल जब हिसाबै नोंथांमोना बे MES नि आन्डाराव साख्रि मोनगोन एन्ड बैसोआ जोबोर मोजां नोंथांमोना बैसोआ एन्ड पस्टआ बुरजा दङ दा बैसोआ मिनिमाम 18 इयार्स जानांगोन एन्ड मेक्सिमाम जों 30 इयार्सजों हमना लानो हाथ'दों मानोना ST SC हिसाबै माखासे बैसो ओंखारगोन जेब्ला नोंथांमोना अफिसियेल नटिस मोनो अब्ला मिथिजोबगोन दा बेयाव बथ साइड एप्लाइ खालामनो हागोन हिनजावफोर हौवाफोर जेराव 10 पासनिफ्राय हागोन बाट 10 पासआसो ग्रेड 4 आव हागोन 8 पासआ हानाय नङा सो 10 पास जाथारनांगोन 8 पासआ बे पस्टआव हानाय नङा ग्रेड 4 हिसाबैबो एन्ड डिग्री पास HS पासफोराहाय ग्रेड 3 आव नोंथांमोना हागोन सो बेनोमोन दिनैनि माखासे इनफरमेशन जाहाथे नोंथांमोना मिथिखाबाय रेडि जादो जेब्ला अफिसियेल नटिसआ ओंखारो सो नोंथांमोननो आपडेटखौ लाना फैगोन एन्ड बेनिफ्राय अग्निवीराव जायफ्रा पास जाबाय अल द बेस्ट थाबाय मेडिकेल टेस्टनि थाखाय जाहाथे नोंथांमोना फंबायमोना साख्रिखौहाय मोननो हायो